action เฮ้ยจะเดียวก่อนHi लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय नै जों दा शुटिं खालामनो फैदों लोगोफोर दिनै जों साथामल' गावजें दाब्लि आरो आं स' जों साथामजोंनो खालामगोन आरो दिनै शुटिंखौ स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर स' थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स ग' बिबो रोंगोथां रोङा साइकेल गावनि खायदा आंनियावबो लादोंमोन थिगसे लोगोफोर दाब्लिखौ नाय दिनै मोखां खिलायदों जों नुखादों माला दाब्लिखौ हेप्प'मा लोगोफोर नै नायनाय गानहोनो रोङा बिसोरो आंसो गानहोनो होयो दख'ना गानहोगासिनो लोगोफोर दख'नाखौनो गानहोनो रोङा रावबो दाब्लि गैयाबाथाय मा जागोन जोंना मेकआप आर्टिस्टआनो फैयाखै दिनै मेकआप आर्टिस्टआ खौनो हाया मेकआप आर्टिस्टआ खाम गैया जोंना फनबो थिखाङा बाला फन हरबाबो लेलाला उन्दुनासो दोनबाय थायो खोमा हेलौ लोगोफोर दाब्लि मा होनो एक्सन हौवा थानोबा हौवा गैयि बायदि बे खान्थाला अदे थांना थायनानै मोख्रा खान्थाला सल्लाया हिनजावखौ खबरखौनो लाया नाङा आंनो हौवा सुवा हौवा थाबाबो हौवाखौनो खाथिर खामा आङो सल्ला हौवाखौनो खाथिर खामा नामा रेडि एक्सन दे एक्सन सोरखौबायदि मोनदोंहाय नोङो बोरैबा रागा जोंना दंखायो हौवा गैयिनि एदावनानै हाय गावसै आङो सोरखौबायदि मोनो बांसिन जागोन नों ओरै मोसौ जागोन सोरखौबायदि जागोन ready action एदावनानै हाय आंखौ मोजां बिदाब्लिया रागा जोंसिदों आंखौ साला मोजां गैलालै मा जाखो थायाना दावखनायाबो बाल गोदै नुवानो केमेरा रेडि एक्सन बिजों फैनानै आङो सान्दुं गोसा खामानि मावना जाफैनांदों आङो हौवाफोर बायदि गामसा गाननानै दुब्लि गेजेराव आलि होनानै आबाद मावना जानांदों आङो मा खाफाल बे आंनि दाब्लिनिया सैमा खाफालनो रेडि एक्सन बानाय माथो बोरै फट' लाखोमादों बियो गाहामनायखौबो लादों दै लोंनायखौबो लादों मासि बियो हौवासालिलि नुदों आंखौ दिनैफ्राय बिदि खालामना खालामला नोङो हा बिदि थाखोमानानै बिदि भिडिअ खालाम केमेरा साफायगोन रेडि बानाय माथो माख रेडि एक्सन बानाय माथो माखौ लादों दै लोंनायखौबो लादों आरो गाबनायखौबो लाबावदोंसो आरो गामसा गाननायखौबो लाबावदोंसो दिनैफ्राय लांला नोङो बिदि भिडिअ थाखोमानानै मायाव थाखोमाना भिडिअ थाखोमाना जादों मा खबर लोगोफोर जोंना ब्रेक टाइम साहा लोंसै हाय लोगोफोर आं मद पिकि जादों नै एसेनै नोंसोर सानैजों लोंनांगोन आं कापखौ मोनथामल' लाबोदोंमोन जायो जोंहालाय बिमा फिसा लोंखायो बिदि मबाइलखौ लागोन ना मानोथाय सिनिखौ दे होमबा थाथ' दे गाइखेर साहाबो नङा लाल साहासो मोसौनि हासुदै बायदिसो गोजा जा गावजोंहा लाल साहासो लोङो जोंना संख्रिनि माने गाइखेर मोजां मोना आरो माबा आंसो लोंगौ होनबा बि काबाव एसे मोजां काबा आयु समायनाथार
सानांगौब्ला जाफुर जा जोंनियासो बियो सानैजों बिमा फिसा मोजां जागौमोन गावआ लोंदों लोगोफोरनिया बेसर बारियाव जोंहा लोंगासिनो सा बैथिंलाय निउट्रि चइस जागासिनो मा दाना मा समाया मरोरा हौवा गैयाबालाय गामसा गाननानै आलि दान खालामगोन मा हौवा मा हिनजाव मा सिन दं बेयावलाय मावना जानायावलाय थमायाखै बिदि मा समायाखै नारद खुजि फायथाव मावजि बरि हिनजावफोरनि खर'आव मना लानानै बहा थांनाय नोंलाय खुजि फायथाव खोथा साइला नोङो रसादो ready action खोब थामायना बायदि नोंदों खोब थामायना ready action खोब थामायना बायदि मोनदों नोङो गावखौनो हा मा आयौ मा मोनबाय थायो हाय बिसोराให้ด่าเบี้ยงเขา ไอ้เจ้ามันก็ได้จ้ะกูตัดจานชัวร์เลยนั่นยังหรอค่ะมีเจ้าก็ใช่ป่ะคู่สีไผ่ของเมาซีบุรี लोगोफोर रेडि जाबाय जोंहा नैबे आंनि लोगो गोदान लोगो टुकुलु गोदान लोगो टुकलु आंनि लोगोफोर टुकलुखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन नामा स' नायलांबाय थादो जों दा बाम्बुलानि खालामनोसै टुकलुजों आंजों नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोरनिया मेथाइ जानाय सिन दङ बै लामायाव बेयावनो खालामहैनोसै thằng ơi phải pin bòi lan từng từ cá phải pin bay lan từng từ cá phải pin bay lan từng từ cá lên lan từng từ cá lên lan từng từ cáจะphải bay lan từng từ cáจะphải bay lan từng mưa đan trước lan từng mưa đan trướcจิกดูสิมาชิบิไลอาชิไม่ใช่อย่าไปเท่าจังเลยอยู่มาจ่ายจังเลยจิกรู้อังไปจ่ายนี่ 안 했잖아. 살아봐야 하나 못해. 너 시설 뭐 가만 있지. 네. 자. 앙사바이다니 줄리 아빠 먹으라 마우치 아이즈 액션. 이 자리 여권. 찍고는 비 라우트 바나니. 라우트 바나니 하나니 나니. 찍고 스나가도 맞나? 찍고 라우트 블레. 라우트 버나리카. 니 하나에 뭐니 하나니 이공 뭐니 하나라 나. 구분. 라우트 바비 라우트 바나니. 아이요 라마르들 봐. 하나 미나 나서라. 미나. 미니야 렌비. mana đường bay khách chỉ chỉ ba buổi sáng bà mày không bà buồn buồn không bà thầy ồ sao buổi đây một không có cái chỉ lấy ăn nữaเดี๋ยวมามีไม่ตื่นจันทร์พี่จอเพื่อนหนึ่งพี่ตุ้มเรียนอะไรบอลพี่ชายมันหนึ่งก็ขึ้นรถทางน้อยงอบางสมุนกันเถอะอาจจะมีใครจ่ายมั้ยนะพี่ชิคล้านจ่ายจึงมาล่ะกูอยากให้หนึ่งเฮ้ยบอลน้องได้มาเลยเฮ้ยพี่น้องชูบอลสั่งเหรอจิกลัวน้องชูบอลพี่ใครก็มันน้องจะมาไหนพี่จะชิงกับพี่ชายกันสินะเลยพี่ตุ้มเรียนอะไรบอลพี่ชายมันหนึ่ง ใช่เหรอดิไม่จิกลูกน้องเบื่ออะไรเด้อขึ้นแล้วขึ้น네. 문에 그 나이 냥 그렇지. 네. 키친이. 등급 눈에 한 팔래. 엔터. 아? 그사부. 나만 그야지. 에이, 뒤파이는 거. 그사부. 레디 액션 너무 나나.มันหนาหน้ามันเป็นกระตุ้นโอ้นึกมันหนาผมเดินโลไม่ทันหนานะไม่ใช่เดินงอนี่พี่มาป่ะมือหลักสกินดาเด็กขึ้นปากไม่รู้ว่าคอนก็มีใหม่ตุ่มไหนก็ได้มันเป็นสบายสุริยาวอินเฟย์ไม่ใช่จ่าล้างนั่นนี่ขั้นเดือดขั้นกันได้ Betul, nama rekam. Sars Villa.
नों जों जाबाय सस्किल सस्किल थाखोसेल' खेदिंना खारखानोसै जालामै जालांगोन बहा खारदों गोख्रै हमथासो जोंखो फै जाबो जायाखै होननानै हाया मा जागोन मिथाइ जानोबा हाया मा थांदो दे बाबु थांसै बाय बाय लोगोफोर जोंना शुटिंआ जोब्बाय दा न'आव थांसै आरो जोबाखैलै जि गोबाव खालामनो खायो आङोखौ आंनिया दाब्लिया ओंखाम उखैनानै गोसोम बनदिदि जालांबाय गोसोम जायाखै दे साफा खामालाय सान्दुं गोसा नैया सासेया हनै थिखिनि मोननै खानानै लादों स' लोगोफोर जों दा थांसै नोंथांमोना नेथ'दो एपिसडखौ नामा नेनानै था स' बिदिब्ला बाय बाय